हाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय माने जोंनि बर' एक्ट्रेसफोरा लासिंसिं जादों जोंनि बर' एक्ट्रेसफोरा गाज्रि गाज्रि माने फट' आपल'ड होबाय थायो नोंसोर जोंनि बर' सिख्लाफोरा बर' हारिखौ डाउन खालामदों नोंसोर जोंनि बर' सिख्लाफोरा बर' हारिखौ लासिंसिं खालामदों गोरों गैया लाजिनो गैया नोंसोरनि खर'खौ साननांगौलै जोंनि बर' सिख्लाफोरा खर'खौ एसे साननानै लानांगौ आं लाजिनायमोनबा लाजिबाय दानि जोंनि बर' सिख्लाफोरा गाज्रि गाज्रि नंगौ जोंनि बर' हारिया लासिंसिं जादों मा लासिंसिं जायाखै जोंनि बर' हारिया डाउन जादों नोंसोरसो माने सांलां थं गाज्रि गाज्रि फट' आपल'ड होयो जोंनि बर' सिख्लाफोरा एक्ट्रेस बे जाबाय एक्ट्रेस नै बे एक्ट्रेसआ बे जाबाय जोंनि बर' हारिखौ लासिंसिं खालामदों लाजिनांगौ नोंसोरहा बिमा बिफा गैया नामा नोंसोरनि बिमा बिफाखौ लाजिनांगौ नोंसोरनि बिमा बिफाया जेबो खालामनो रोङा नंगौ नोंसोरनि बिमा बिफाया जेबो खामा आं लाजिदों जोंबो बर' गासैबो बर' हाजार लाख मानसिफोराबो मबाइल नायो फेसबुक नायो नोंसोरल' नायो नामा नोंसोरल' फेसबुक नायो नामा बेलेगफोरा नाया हाजार बुहुमाव फेसबुक नायो इउटुब नायो बेनिखायनो जोंनि बर' सिख्लाफोरा लाजिनांगौ एसे लाजिनांगौ बेनिखायसो आं दुखु मोनदों बे भिडिअखौ नायनानै दे आं दायो भिडिअखौ फोजोबनोसै दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो बिदिनो गोदान आपडेट लाबोबाय थागोन आं जय बर' हारिनि